हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो, welcome back to the channel Simang Raja YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो गसाइनि अननायाव नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोना जानो हागौ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो बेल आइकनखौबो थुनानै हो आरो लाइक खालाम नोंथांमोना। बेनिफ्राय आं दा टपिक भिडिअआव नोंथांमोनखौ रावखौ बुंनो साना, जायनाखि आं नुबाय दं बेखौसो बुंगोन जाय आरो रावनिबो आं नाम थांखिनानै बुङा। जायनाखि जोंनि बर' सेंग्राफोरनि, जायनाखि बर' लाइमोनफोरनि गेजेराव सोलिबाय दं, नोंथांमोननिसो आं बेखौसो बाथ्राखौ फोरमायगोन। बेनिफ्राय दा नै मेट्रिकआथ' जोब्बाय। मेट्रिकआथ' जोबखांनायनि उनाव रिजाल्ट मोनगोनखौ बिराद ख्लाब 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 ख्लाब, माला मोनगोन, आं पास जागोन ना जाया, आं जानाखि पास जायोब्ला आं बाइक लागोन, माबा मबाइल लागोन, बिदि बायदि बिदि बायदि जागोन, बिदि बायदि थागोन, लोंगोन, बेरायगोन, बेफोरबायदि सानग्रा बिराद दं। आरो ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बुंखायोदि जानाखि मेट्रिक फाइनाल होखांनानै पास जानाय नोंथांमोना, जानाखि दाखालिनि खेबसे सिगांनि भिडिअ आं नोंथांमोनखौ बुंखांखाबाय, जोंनि बिमा बिफाया बे जानाखि नोंसोरखौ उन्दै बैसोनिफ्राय नों दा बेसेबां गोजौसिम सौफैखो, बेसेबां गिदिर देरखो, बेसेबांसिम फोरोंनायाव गोबां खस्थ' जायो। आरो ओमफ्राय नोंथांमोना जानाखि मेट्रिक पास जाबायलै होननानै जानला मोनला बाइक लानानै, जानला मोनला मबाइल लानानै बांद्राय देखायनांगौ बे खोथा नङा। जानाखि नोंनि बिमा बिफाया नोंखौ उन्दैनिफ्राय गोजौसिम गोबां फोरोंनायाव गोबां खस्थ' जादों, बेफोरखौ नोंथांमोना साननांगौ। आरो बेनिफ्राय जानला मोनला बाइक लानानैथ' मा खामानि उदायनाय? जानला मोनला बाइक लानानै फरायनायाथ' मोजां जाखानाय नङा। बाइक लायो होनबा, बाइक लाबाय होनबाथाय मोजां जाखानाय नङा। जानाखि लोगोफोरजों बांद्राय बेरायनाया बारा जागोन आरो बेनिफ्राय जाला लोंलाया बारा जागोन, ओमफ्राय मेलेमखौ गावनो गाव हमथानो हानाय नङा। आरो बेनिफ्राय गावनि गोसोखौ दुरबल खालामनायसो जागोन बाइक लानानै, मबाइल लानानै। मबाइला मोनसे समाव मोजां खामानिनि थाखाय मोजां खामानि आरो नोंनि गोसोआ गिदिर जाबाय, नोंनि जानाखि साननाया बुरजा जाबाय, अब्ला नों मबाइल ला। आरो मबाइलजोंनो नों मबाइल लानानैनो नों जुदि नोंनि मबाइलाव बायदिसिना बायदिसिना खालामनो हायो, नोंनि मबाइलजोंनो फैसा खामायनो हायो, नोंथांमोना बेखौ साननानै नाय। आरो बेनि उनावसो नों साननानै मबाइलफोरखौ ला। आरो बेनिफ्राय मोजां फरायनायखौथ' नाजाखा। दानि जुगाव फरायाब्लानो जेबो गैया, जेबो जाया, जेबो खामानियावनो उदाया। जानाखि जेबो खामानियावनो मावनो थां, जेरावनाखि थां, बेयावनो जाफुङा। ओंखायनो मोजां गोसो होनानै फरायग्रो। फरायनायनि उनाव आरो जानला मोनला फरायफुबाय थानायाव लब खालामनांगौ दरखार गैया। आंबो सिगां मोनसे समाव गोबां फाग्ला बायदि सासे सिख्लाखौ मोजां मोन्दोंमोन। आरो सासे सिख्लाखौ मोजां मोननाय समाव आं बोसोरथाम मोजां मोन्दोंमोन, जोबोद ट्रु लब मोजां मोन्दोंमोन। आरो आं बिनि खाथियाव थांनानै रायलायनो हायै। दा बिथांनि मुंखौबो आं नोंथांमोननो खोन्थाबावसिगोन। जोंनि गामि खाथिनिनो बिथाङा समायना दैमारि होननायमोन। ओमफ्राय बे एक्सुवेलि बेसो आंखौ गारदों दे। ओमफ्राय आं गाराखैमोन। आरो ओमफ्राय आं गोबां गोबाव गोसथोआलासिनो थाखाबाय आरो बेजों गारजानानै। ओमफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि जानाङा। जायनाखि मेलेमखौ गोसथोलायनाय था, गोसथोलायनाय, सेंग्रा सिख्लायाव गोसथोलायखायो, थेवबो मेट्रिक पास जाखांनाय लोगो लोगो गोसथोनांगौ दि बे खोथा नङा। आरो माने उन्दै बैसो जायो नालाय, उन्दै बैसोआव बाराद्राय साननाय हनाया खम, बारा जाया, ओमफ्राय खम जायो। ओंखायनो जानला आरो गोसो बायदि जानाखि सानो बेखौनो मावनो गोसो जालाबायो। आरो ओंखायनो जानला मोनला गोसथोलाबायना, आरो गोसथोलाबायोब्ला माने मोजां मोनलाबायोबा माने गावनि साननाया एसे बेलेग बेलेग जायोना, आरो नांलाय खमलाय जाखायो। आरो जायनाखि उन्दै बैसोआवनो फन रायलायनायावनो सेंग्रा सिख्लानो नांलायनाय जायो, आरो बयबो नांलायखायो। नोंथांमोना जायनाखि मोजां मोननानै नायनाय, नोंथांमोना मिथिगोन। बेनिफ्राय आरो जाय जाय नोंथांमोना मोजां मोनो, आरो बांद्राय फ्रि जानाङा गावखौनो गाव, जेनेबा एसे सेभ खालामनांगौ। आरो जानाखि नों नोंनि खामानि समाव खामानि माव। आरो बांद्राय मबाइल मोनदों होननानै आरो गोसथोनाय दं होननानै बांद्राय फ्रि टाइम रायलायनांगौ दरखार गैया। मोनसे सम लानानै रायलायनो हायो। ओमफ्राय फरायनांगौ समाव फराय, जानाय टाइमाव जानायखौ जादो, बेरायनांगौ समाव बेरायदो, गेलेनांगौ समाव गेलेदो। ओमफ्राय गेलेनांगौ होनोब्ला नोंथांमोना बै मबाइलाव दा गोदान पाबजि, फ्रि फायार ओंखारगासिनो ना, बेफोरखौ गेलेनाङा। जायनाखि बै स्पर्टफोराव, फिल्डफोराव फुटबलफोर, क्रिकेटफोर थायोना, बेफोरखौ गेलेयोब्ला माने ब्रेनफोरा एसे साफा स्रां जायो आरो गावनि देहानि थाखायबो मोजां। आरो ओमफ्राय दा पाबजि गेलेबाय थागोन, नों जायगायावनो गेलेबाय थागोन, मबाइल नायै नायै, बै स्क्रिनखौ नायै नायै नोंनि मेगननि पावारा खम जालांगोन आरो नोंनि देहाया दुरबल जागोन आरो थैया मोजां खारसानाय। आरो ओंखायनो नोंथांमोना एसे मोजां आन्दाज खालाम खालाम, जानाखि मोजां, जायनाखि खामानिया मोजां, बेखौ आन्दाज खालामनानै नोंथांमोना मावफुंलांनो नाजा। आरो बेनिफ्राय आरोबाव मोनसे बाथ्रा बुंनोसै आं, जानाखि जोंनि गेजेराव गावजों गावनो। नांलाय खमलाया गोबां दं जोंनि बर'फोरनि गेजेराव, गोबां दं। जोंनि बर'जों बै न' खाथिजों न' खाथि नांलाय खमलाय, जोंनि बर'जों बर'नि बेफोरबायदि नांलायनाय, सोरनिबा धोन दौलतखौ मेगन सानाय, सोरनिबा बै मोनसे सम्पतिखौ मेगन सानाय, सोरनिबा गारि गुरा लानायखौ मेगन सानाय, जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां दं। आरो बेफोरबायदि जानाङा दे लोगोफोर, जायनाखि नोंथांमोनखौ आं बयखौबो बुङो, बेफोरबायदि जानाङा। आरो जोंनि बर' हारिजों सासे बिमा बिफानि फिसाफोर बायदि साननानै बयजोंबो अनलायनानै थायोब्ला जोंनि बर' हारिखौ रावबो हिलायनो हानाय नङा, जायनाखि जोंनि बर' हारिखौ रावबो जेबो बुंनो हानाय नङा। जोंनि बर' हारिया बेफोरबायदि जायोब्ला, जानाखि सानो जोंनि बर' हारिजों खौसे जानानै, जानाखि सानो खौसे जानानै, गासिबो खौसे जानानै मोनसे बाथ्राखौ साननानै, जुदि जाय बाथ्राखौ साननानै मावफुंनो नाजादों, बे बाथ्राया 100% जाफुंगोन होननानै आं आसा खालामो। आरो ओंखायनो नोंथांमोना बयबो खौसे जानो नाजा जोंनि बर'जों बर', जायनाखि जोंनि बर' हारिखौ सिगां जोहोलाव दैमालुआ जानाखि साव होदोंमोन, बे सावा जोंनि बर' हारिनि सायाव खाथिया। आरो दैमालु जोहोलावा जोंनि बर' हारिखौ मानि थाखाय साव होदों होनब्ला, जोंनि बर' हारिया गोबां बोसोर जाबोबाय, जायनाखि गोदोनि समाव जोंनि बर' हारिनि सासे जोहोलावा जोहोलाव दैमालुमोन, बे जोहोलावमोन बर'नि। बेनिफ्राय बिथाङा जोंखौ साव होदों आरो बिथांनि सायावनो जोंनि बर' हारियानो अयनाय खालामदोंमोन नालाय, ओंखायनो बिथाङा जोंखौ साव होदोंमोन। आरो ओमफ्राय दा आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों बयनिसिमबो।